मैया हराव मोनफैनायखाय मोजाङै रायज्लायनाय जायासै। ओमफ्राय माथो खौरां? माथो जाबावनोलै रांखावरि मादै, खबरा लबर बायसो जाना दङ र'। नोङो फैनायखाय बेसेबा गोजोननाय मोनबाय दे आङो। ओमफ्राय रांखावरि मादै नोंनियालाय माथो खौरां? नोंनियाथ' मोजांखा मालाय, जाथोनि नखराव बा हाबा जाफैदो दे नोंबो। नोंबो देनां आंनि बेसे धोनि नखराव हाबा जाहैबानो जाबाय गांजेमा गोसोम रानि। खाफालाव लिरनाय थाबासो मोनोलै रांखावरि मादै, दाबा आंनि खाफालाव मा लिरनाय दङ? मिसालै गांजेमा गोसोम रानि, बे बाथ्राया खाफालाव लिरनाय थाबासो मोनो। खाफालाव लिरना लाबोनायखौ मानसिफोरा बुङोना खाफालाव जा लिरनाय थायो बेनो जायो होननानै। मिसा बेफोरो नंखाय गोजा। गांजेमा गोसोम रानि, नोङो नोंनि खाफाल नोंनो लिरनांगोन, मोनथिबाय? रावबो लिरना होआ। दा आंखौनो नाया मानो? बुंनो थाङोबा बुहुद खोथा दङलै। दा नोङो बुंबाबो बुजि मोननाय नङा दे, नों दा बारा देरथ'वाखै। नंगौ नामा? येस गांजेमा गोसोम रानि, येस। गांजेमा गोसोम रानि, नोंखौ खम नागिरगासिनो दा नोंनि बिगोमा लाङा। रांखावरि मादै नागिरदों खोना। थेवब्लाबो माबा आं बोरैबा मोनदोंलै रांखावरि मादै, थगायना फैनायखाय। मास मोनसे जायियावनो दरमाहाखौबो लादोंमोन आङो, 4,000 मानि। आं थानाया माबा गोदानै माबानाया सानबाल'सो जाबायमोन, बेयावनो आं गारना फैबाय। आंनिया दा फाफसो नांसिगोन खोना बाला। थोद जाम्बि, मा बेलाय फाप, खालि फापनिल' बाथ्रा सानबाय थायो नोंलाय? आजिखालि जेबो फाप नाङा गांजेमा गोसोम रानि, नों बे बाथ्राखौ मानो बुजि मोना? जेबो फाप नङा दे, नाङा दे, आं बुंदोंना। आरो मोनसे बाथ्रा, नोङो जुदि एसेबां फाप नांजानो गिदों, नोङो देनाङो फैसाखौ दिहुनना होनो हागोन दे। नंमारगौ दे न' मादै, आङो फैसाखौ दिहुनना हरगोन बिसोरनो न'। दे हरनो हागोन दे। रांखावरि मादै, मैयाथ' नोङो आंनि थाखाय बेदर संना दोनदो होनदोंमोन, ओमफ्राय मैया हराव बाराद्राय हर जानायखाय जायासै। दा जानोसै नामा? थां होनबालाय, जायो थां, इसिङावनो दङ दे। इसिंखौथ' नुखाबाय खोना, नायखाना लादों बायसि दहायो। मादै सिनाय हागौ दे। ओमफ्राय खोनासं गांजेमा गोसोम रानि, नोङो ओंखामखौ जाखांनानै ओमफ्राय जोंनि थाखाय ओंखाम ओंख्रि संदो दे। अके, जागोन दे मादै। जाम्बि बिथारहाय गथ'आनो, माबा बुजायबाबो लानो रोङा बाथ्राफोरखौनो। फै गायदे आब', जोंहा बैग्रिखौनो थाइनैसो जानोसै। बा मालाय बैग्रियानो बैग्रि, जोंहानाव थानांगौमोन, आं मार फोरानना दोनखागौमोन। गायदे आब', आंबो फोरानगौमोन, जोंहानि जाबा दादि जोंहानि नङाना। ओमफ्राय मोस्रोम आगै, जोंफोरखौ जुदि जानोबो होआ होमबाना मा जागोन? जानोलाय होयो र', होनाया गायदे आब', र' थेवब्लाबो सोंनि र', सोंना जाबा बांसिन मोजां जायो आरो न'। मोस्रोम आगै, दे सोंहरनाय। एंखावरि आयं, एंखावरि आयं। मोस्रोम आयंसो माथो। आयं, एंखावरि आयंआ गैया नामा? बैग्रिसो जानो फैदोंमोन जोंफोरो आयं। हानना जानो हागोन ना आयं? सिरिनायानो गैथारला माथो। दे जा दे, जेबो नङा दे, हानना जा। जागोन दे आयं। ओमफ्राय एंखावरि आयंआ अबाव थांदों आयं? गैया, मालाय दैमायाव ना गुरनो थांदों। बा मालाय आंसो बेसेबा लुबैखायो बिदि ना गुरनो होनबा। दादि जेखाइबो गैयाना जोंहा, गैला, बाय। दे देनां बायनो हागोन दे, नांगौबालाय आंनो हेबना होगोन आरो आयं। आयंआ हेबनो रोंगौ न'? आंनो नांगौमोनलै गंसे जेखाइ, ना गुरनो मोनथाराखै जेखाइ गैयिनि थाखाय। दादि आंनिया फैसा गैयाना आयं। दे फैसा गैयाबाबो लासै लासै होनो हागोन दे, एसे। बिदि एसे होबाबो जागोन आयं, 10 थाखा 20 थाखा ओरै होबाय थाबाबो जागोन आयं। जागोन दे आयं, जागोन, नांथारगौबालाय। आयं, दे बिदिब्ला आंनि थाखाय गंसे हेबदे जेखाइखौ, आङो हरगोन दे। एखेलोगै जमायै होनो हायाबाबो आङो 10 थाखा 20 थाखायैबाबो हरबाय थागोन नोंनो, होबाय थागोन। दे जागोन दे आयं। ओमफ्राय आयं, बै माइ फिसा नोंसानि आलासि नामा? आयं, आङो मोस्रोम आगैलानि आलासि। दे जादो फिसाफोर, बैग्रि जानो होननाया। जानि र' आयं।
आयं बोराया मार मोजांथार बास्सा बिसानि आयं बोरायखौ आं मार मोजां मोनखायो दे मोस्रोमागै हानदो बैग्रिया जानोसै बै मालाय बोरमाफोरासो जागासिनो सिरनायफोरखौ बिसोरनो जादों ओं जाथों दे र' गायदायाबो आंबो दान्दा लायनि र' हाननो थां लाय मोस्रोमागै बेदरखौनो दरनैल'थार दोनखादों आरो बिबो दरसे हारा जि खेबफाखा बाला नायनाय आलु गोजा ओमफ्राय आंलाय बेदरसो सानदोंमोन ओमफ्राय दालियाथ' दालि नाव सलायनो हानाय रखम बालनि दै लाव दै बुबु संख्रि गैया मस्ला गैया थाव गैया बानलु गैया एसेबां साख्रियावला जालायनानै सोरबा एसेबां बिदि जायो आरो ओंखाम ओंख्रिखौ ओंखामाबो माबा गेफे ओंखाम जानो बासोहाय बालनि ओमफ्राय बिदि दैलालाव मैगंफोरखौ जानो बासो आङो बेयाव फैनानै गोरोन्थिथ' मावाखै बालनि ओमफ्राय एखुनि गोथाव जायाखै नालाय बिसोरा आं खेबसे जानायावनो मोनथिखाबाय आंलाय थिगसे ना बेदर गोथाव मैगं थाइगं ओमफ्राय मिथाइ आखाइ आपेल आंगुर मोनजागोन होननासो फैदोंमोन थिगसे मोनजागोन होननासो खोब रांखावरि मादैया खिन्थाहरदोंमोन गोथाव जासै जोंहा आपेल आंगुर जासै होननानै सिलेपिया गोथाव जाथाराखै बालनि फोजोंसार आदा लानियाव बेदरफोरखौ लाबोबा बुरजा मोनजाखागौमोन जि दरसो मोनजाखायोमोन दामा दरनै बिबो मा दरसे हारा आंलाय सानदोंमोन फुरा खुरैसे बेलदामदां जालायनाय दोनदोंसो सानदोंमोन उफाय गैया जानांसिगोन आरो खैदों जाहाथे आंनिनो गोरोन्थि आदा नोङो ओजों थांनानै जोंफोरखौ बावगारलांनाङा दे थोद जाम्बिलाय मानो बावगारलाबायनो नोंसोरखौना आङो सानफ्रोमबो खबर लाबाय थागोन सानफ्रोमबो फन हरबाय थागोन आदालै आङो नोंनि अनगा थानो हागोन नालाय नोङो आंखौ सिगांनिफ्रायनो बरावबो गारना थाङामोन दा दिनै नोङो आंखौ गारना थांनो नागिरदों सिगांनिफ्रायनो नोङो आंखौ बिमा बिफा रखम नायबोबाय नोंनि अनगा थानो हागोन नालाय आङो थै मानो गाबो बिदि नोङो हो नानि गाबनाङा आरो नोङो हारसिं नङाथ' नै मादै दङो लाइमोन आब' दङो बिसोर सानै मानि दङ माथो नोंजों नोङो मानो हाया आखाय थानो हागोन दे आरो आङो सानफ्रोमबो फन हरबाय थागोनथ' सानफ्रोमबो रायज्लायगोन आरो सम मोनबाथ' आङो फैबाय थागोन गेजेर मोनथिबाय बेयावनो खामानि दंसै माथो गामिफोरावनो बेयावनो मावना थानांगौ बेखौनो एसेबां गोजानाव थांलायनांगौ आरो नोङो आदा फैसाखौनो मोननो नागिरा नानि बेनिखायनो गोजानाव थांनो नागिरदों दाथ' जेबो उफायबो गैलाना थाङाबाबो जाया नोङो जों थांनानै जोंफोरखौ बावमारनाङा दे फन खालायबाय था बेले नोंसोर आंखौ मानो बिदि बुंबाय थादों आं मानो बावनो नोंसोरखौ बावा दे फन हरबाय थागोन होनना बुंदोंना नोङा सोरबाया बिदि गोजानाव खामानि मावनो थांनानै न'नि मानसिफोरखौ बावना थायोना आङो बिदि नङालै लाइमोन आं गुबुनफोरनि बायदि नङा दे होनबा थांसै आङो आंनि लोगोफोरा नेगासिनो मादै बिसोर सानैखौ मोजाङै नायदो थांसै आङो दे अनजालु फिसा जागोन दे थांदो फिसा नानि थादो थांसै आङो आरो लाइमोन मादै थांसै आङो आदालाय नायनाय जाम्बिया बोरै गाबदों गथ' गोरलैफोर रखम थादो थांसै आङो दे खेबसे मिनिना दिन्थिलाय नङाबा थांला आङो दे थां होनबालाय गासिबो मोजाङै थालायदो आरो थांसै आङो दे फिसा थागोन दे नोंबो मोजाङै थाबानो जाबाय अनजालु नोंहा दा टाइम बाय टाइम ओंखाम जा टाइम बाय टाइम उन्दु दे दे जागोन दे थांसै आङो
नांदांदां दरसेसे जाबाय दिनैनिफ्राय बा रांखावरि मादै नोंसानि न'फोरा माथो गासिबो पाक्का गोजालै लामा मानि पाक्का बा आरो गेटआबो लहानि बावसो बेफोरखौनोथ' होनो खाफाल मोजां बा नंमारगौ दे रांखावरि मादै नोंनि खाफाला बेसेबा मोजां बोराय हुवा जौबाबो अ रांखावरि मादै बेनिखायनोथ' नोङो माबा हिनजाव गोनांबाबो गाराखैमोन 10 बोसोर गोसो थोथाबबाय थादोंमोन नो येस गांजेमा गोसोम रानि नोङो थिग बाथ्राखौनो बुंदों आजिखालिनि दिनाव नोङो अबाव साख्रियावला हौवा मोनबावनो देनाय हो बेनिखायनो आङो नोंसानि थाख्रा दारिखौ गाराखै आरो हिनजाव गोनांबाबो गारथाराखै गोसो थोथाबबाय थाथारदों फानसौफोर बायसि बा बोरैबा भाग्य गोनांखायसो आङो नोंसा थाख्ला दारिखौ लोगो मोनदों नङाबाथ' आङो अबाव साख्रियावला हौवा मोनबावगौमोन देनाय दाबायसि दिनाव नोङो साख्रियावला हौवा मोनबावनो नंमारगौबो देनाय बाथ्राया नङि नङा बेनिखायनो अबावबा जुदि नोङो हाबा जाखोन्दाबाबो बा बोराय हुवाबाबो जुदि नोङो फुलावनो अबावबा साख्रियावला मानसि लोगो मोनदोंना नोङो फुलावबो गारनांला आरो सोरखौ बुंदों आंखौ औ जाम्बिलाय औ फुस्लाय दानिनिफ्रायनो फुस्लायखा नोङो दा सोरखौ फुस्लायनो आंलाय माथो रावबोआनो गैया आरो आङो बोराय हुवाफोरजों थाङा खोनालै साख्रियावलाबाबो बोरैबाद्राय जायो ए जाम्बिसोलै नोंबो सासे आजिखालिनि दिनाव फैसाल' नांगौ फैसा थाखा फैसाजोंल' जाया खोनालै ए जाम्बिसाला बे संसाराव ना फैसाजोंल' जायो फैसाजोंल' सोलिथारो नों जेबो मोनथिया नोङो बारा बुजिनाय जाथ'वाखैना नोङो एसे देरबावनांगोन जायो जाथोंसै दे आरो खाफालाव जालिनाय दङ बेनो जागोन दे आरो थुदो साहा गांसोबाय आंखौ साहा फुदुंहैनोसै आंहा थौ होमबालाय